सिखावाबो नै बेबायदिजों जावनानै हाबो आसुरित सौखिया नै ग्रोबखा माबायदि सिखाव बिलाय एन्जर खुरनाय बायदि खुरनानै नै हाबनाया खायदा खालामनानै हाबफैथारनाय जाबाय आरो बे थांलाय फैलायनि बेखौ जावफ्रामनायखौबो होदो सिगांनो जावफ्रामबावदोंमोन बेयावबो जावफ्रामबावदोंमोन ट्राइ खालामनाय बेयो साननैसो सिगां नेक्स्टआव नैबाव जावनानै हाबथारबाय मानसिया ओरै खारदोंमोन ओरै दै दङ ओरै होलांबाय उसुंजों नैबे नारें सुआव हायखादों नारें सुआव हायथानानै नैयाव गागदोलायबाय आगाना नै सिखा खुख्रिजों एल'लांफिनलायनाय बियो ओरै खारै खारै खारबाय ओरै खारनानै नैबावबो नै गागदोलांलायलायदों आगाना ओरै खारलांबाय नै बे सौखि सिंजोंनो फैदों सिखावा नै बेजोंनो हनै गुदुङा एकदमबारे सौखि सिं मबाइला बाव दोनदोंमोन बाव मबाइल दोनदोंमोन बिनिफ्रायनो लानानै थांबाय मबाइलखौ नुदों नुवाखै भिडिअसो खेबदां मानसिखौ थ' सेरना नुदोंमोन दा मादैया औ माबानायसो ओरै खालामनानै ओरै सेरहरनाय ए बिदि सिंजों सेरहरबाय दा ओमफ्राय माबायाव नैबे इन्जुराव साथि फैबाय ओमफ्राय दिराबो आंनि मबाइलनिखा ओमफ्राय मा मबाइलबो गाबबाय आरो मोदानबायबो गोग्लैनानैसो हारसिं जोंखोना माखो नंबाय आं ओमफ्राय बिदिखौ ओरै बोखोनानै ओरै नाहरबा हं मानसिखौ नुहुरबाय दुफुं सिखारनानै खारबाय बिदिखौल' नुहुरदोंगोन ओमफ्राय फुरला फुरला नुहुरदों आरो जावनायखौथ' आन्दाज मोनासै नों मोनाखिसै हरनि 12था होनदोंमोन नामा टाइमा जाखागौमोन होनदां अब्लाथ' दा सिखावखौ हमनो हानाय जायासै जारला न'आबो हानि न' जाबायना दराबो खेवबानो गाबलांखायो माबासो थिं आरो ओंखाम संग्रानिफ्रायबो सलाय खबसे लांबाय खबनै खबसे गालांदों नै बेयाव दोननायखौनो लांबाय सलाया हानांजोबदोंना बेखौ बहा जाल्दाब फुना गारनो हागौ